क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै जोंनि जिल्ला आरो ब्लकआव थांनानै जोंनि मोनथाम दोलोनि बिबानगिरि मावख'गिरि बिथांमोनखौ लोगो हमनाय, जोंनि सापर्टार बा मददगिरिफोरखौ लोगो हमनाय बे खामानिखौ मावबाय थानाय जादों। दिनैहाय बे कुसुगावआव एखे हाबाफारिखौनो लादों आरो फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनै जोंनि मोनथाम दोलोनि जोंनि बिबानगिरि मावगिरिफ्रा जोबोद गोसो दुंग्लाबनानै दङ। फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं, बे बिसायख'थियाव मोजां मोनसे फिथाइ निस्सय थायहोनो हागोन। माबायदि अनसायनाय मोनदों रायजो राजानिफ्राय? रायजो राजानि अनसायनायनि बाथ्रा बुङोब्ला दिनै बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' दैदेननाय जोंनि बिटिआर सरकारा रायजो राजानि एकदम गोरिबनिफ्राय गोरिबसिन न'खरसिम जिखि जोंनि बिथांखिफ्रा हाबाफारिफ्रा सौहैनानै दं, जौगानायनि हाबाफारिफ्रा आसाम सरकारा लानाय बिथांखिनि गेजेरजों दिनै गोबां गासिबो थाखोनि सुबुंफोरा दिनैहाय मुलाम्फा जादों। दा बे बेलाखौ नायनानै जोङो जोबोद गोग्गायै बुंनो हायो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा 70% बारा मोनसे भट शेयार दिनै एनडिए हिसाबै होनो थांगासिनो दं आरो बेखायनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों जोबोद मोजाङैनो देरहागोन। फेक्टरनि बाथ्रायाथ' फैला, बेयाव 70% भट शेयार मोनखांनायनि उनाव सोरबा दोलोनि माबा फेक्टर थाबावो होननानै आं सानाखै। नैबे जानो गोनां लकसभा बिसायख'थियावहाय हाबाफारि लोब्बा लाखिना रायजो राजा मा खावलायहरनो सानदों? आं बेखौनो खावलायगोन जे दिनैहाय क'क्राझार बा बिटिआर ओनसोला जोबोद मोनसे सान्थिनि ओनसोल जाबाय। फैबाय थानाय भटनि दिनाव जाहाथे खुनु बेबायदि जाथाय जाया, दावराव दावसि जाथाय जाया, मोजाङैनो जाहाथे जों बयबो भट होलायनो हायो आरो बयखौबो बे राइट्सखौ जाहाथे जों होनो हायो। गासैबो दोलो संगठनखौ आं खावलायदों बयबो जाहाथे आयेनखौ मानिनानै सोलियो आरो सान्थियै भटफ्रा जाहाथे बारलाङो, बेखौनो आं खावलायगोन। क'क्राझार लकसभायावहाय नोंथाङा देरहाखांबाय। गुबैयै जोंहा सान्थिखौ गोजोर खालामनांगौ। मानोना दिनै प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननाय आरो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जिखिनि नाजानाय आरो नरेन्द्र मदि भारतनि गाहाय मन्त्रि नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि जि मोनसे ब्लेसिंस, बेयाव दिनै नैबे ओनसोला सान्थियाव फैबाय। बे सान्थिखौ जोंहा गोजोर खालामनांगौ। मानो खालामनांगौ होननानै बुङोब्ला जे दिनै सान्थिनि गेजेरावनो माखासे दोलो एबा बेक्तिया मालाबा असान्थि खालामनो थाखाय नाजाबाय थायो। दा बेखौ जोङो जाहाथे रावबो नैबे फैबाय थानाय समाव बिदि दावराव दावसि लाबोनो हाया आरो बेबायदि सक्तिखौ जोङो नैबे इलेक्सननि उनावनो, बे बिसायख'थिनि उनावनो जोङो पारमानेन्ट बिथांमोनखौ बेखौ जाहाथे साननो हाया बा सिमांखौनो बिथांमोना नुनो हाया दावराव खालामनायनि, बेबायदि मोनसे थासारिसिम लांनो नागिरदों। दा निस्सय बे भटनि गेजेरजों जायफ्रा दावराव खालामग्रा, जायफ्रा गोजोनखौ हास्थाया, बिथांमोननि जिखिनि हाबाफारि बे हाबाफ्रा बेजोंनो फुल स्टप जागोन होननानै आं फोथायदों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।